जेला आंना एलआइसिबो गैखाया मोजां मोननायनि बेलायाव आगान होनानै थैनोबो गोसो गैखाया। So hello my two family, welcome back to new video guys. Finally guys, आङो दिनै मोनसे new video लानानै फैलायबाय। थोरै बिदिबा दिनै भिडिअखौ थाबैनो स्टार्ट खालामसै। जेला आंना एलआइसिबो गैखाया मोजां मोननायनि बेलायाव आगान होनानै थैनोबो गोसो गैखाया। मा नोंहा एलआइसि गैमारा नामा? एलआइसि गैयाबा नों माने बेयाव थाबाय थादो। नोंथ' बे इन्डियायाव थानोनो मोना। नाय नोंहा एलआइसि गैयाबा नोङो इन्डियायाव थानो मोना। बेनिखायनो नोङो बांलादेशआव थांनांसिगोन। आरो बेजों लोगोसे बुंनो थांबाथ' नोङो मा होनबावदों मोजां मोननायनि बेलायाव आगान होननानै थैनो गोसो गैया। नाय खोनासं नोङोथ' एलआइसि गैखाया आरो मोजां मोननायखौ माने एलआइसि जों सोफानानै बरनाम खालामनो नागिरदों। नोंहाथ' एलआइसिआनो गैखाया बेनिखायनो नोङो इन्डियानिफ्राय फट' हरनो माने थाबैनो बांलादेशआव थांनांसिगोन। आरो नोंहा एलआइसि गैया आरो ना ओमफ्राय मोजां मोननायखौ माने एलआइसि जों सोफानो गोनां जाखो। मोजां मोननायनि बेलायाव आगान होनानै थैनोबो गोसो गैखाया। नाय बेखौ आखे फार के देखो ये मोजां मोननाय दोंना गैया नोंसोर माबायसा सानो? आरो बेफोरबायसा गथ'आ नै ब्रेकआप जालायबाय नै दानो साइरि बानायलायबाय। बिदिसो बानायोना पाता है आपनको सब। थ' बिदिबा नोंसोरथ' मिथिखाबायानो जानांगौ माने बिसोरनि गथ'आ माने बिदिनोखा होननानै। आरो बेजों लोगोसेनो आं नोंसोर सानैसो सिख्ला खोन्थि नैबे सिख्लाखौ नुदोंना नोंसोरो? आरो नैबे सासे सिख्लाखौलाय नुदोंना नुवाखै? नुदो दा? आरो नैबे सासे सिख्लाखौबो नोंसोर नुखादों ना? होमबालाय माथो नोंसोर साबस्क्राइबनि बाटोनखौ नुवा? बेनिखायनो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लाइकखौथ' नोंसोर खालामथारा लाइकखौबो खालामना होबानो जाबाय। कैसी लगी आगे स्वाद थ' बिदिबा लाइक शेयर एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नोंसोरो। ओमफ्राय आंबो माने भिडिअ बानायनो हिट नांबाय थाबाय थानाय बायसा माने लाइकखौ खालामथारा लाइकखौ खालामना होथारबानो जाबाय। थ' थौदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनायसै। ओइ सुना नों आंखौ मानो गारना थांखो? नोंनि थाखाय आङो दा नैबे दैयाव थैनो फैबाय। आरे दे दैयाव थैबानो जाबाय दे। दैयाव थैबासो नोंखौ मोनखानाय नङाना बेनिखायनो दैयाव थैबानो जाबाय। वाह क्या एक्टिंग करता है बे भन्डामि सासेयाबो बबेनिफ्राय मोनफैखो आंबा थैथारगोन थैथारा होनना नायबाय थादोंमोन। थै नारसोमनासो दोनखागौमोन आं। सेंग्राफोर नोंसोरो जोंखौ हायथु सिख्लाफोरखौल' मार बासियो। बासिनायाथ' आं हायथु सिख्लाबाबो रावखौबो बासिफेराखै खिन्थु सेंग्राया आंबो जाबायना बेनिखायनो जावजासिगोन। बै गोजौ सिख्लाफोरा नोंसोरनो मा लाबोना होफैनो हादों जेनेबा? ना बिसोर अख्रांनि हाथरखिखौनो नोंसोरनो लाबोना होफैनो हादों ना अखाफोरखौनो हानहरनो हादों? अख्रांनि हाथरखि हाननाय आरो अखाफोर हाननायाथ' बियो सिरियालफोरावसो थायो। नाथाय गोजौ सिख्लाफोरा थालिर गोमोन हानना होनायाव मोनस'वाबाथाय एसे मोजां होयो दिसुन। जों हायथुआल' जेरावबो दाय जायो। जों हायथुआबा सिख्ला नङा जाहैबाय। दे आंनि थाखाय सिख्ला दे होमबालाय नाम्बारफोरा हरना दोनहरबानो जाबाय आंना कमेन्ट बक्सफोराव। मा खालामनो सानमारखो जेनेबा सेंग्राफोर नोंसोरो? जोंफोर हिनजाव माहारिखौलाय आलाय सिलायसो खामारसिगोन नामाब्रा बे संसारावलाय? माथो हौवाजों हौवासो गोसो थोलाय जोबमारबाय नोंसोरलाय? जोंफोर हिनजाव माहारिखौ नायला माथो गोदाव सोराव आलाय सिलाय बिरग'जोबहोसिगोन माथो नोंसोरो सिख्लाफोरखौ गैमारला आरो ने। खुगाखौ जेरै खालामदो नोंनाव थालिर गोमोनखौ थाइसे सोना होबालाय माबायसा जागोनब्रा? आं दानिया बेखौल' हराव सानबाय थाग्रा जाबाय नोंनि सायाव। आरो हौवाजों हौवाथ' बिदि गोसोथोलायनानै मा खामानि होनो? ना माबा मोनसे खामानिया होगोन ना मास्टार फेससो जागोन दख' बिदिबालाय। थ' बिदिबा जावनायाथ' जावखांबाय एसेबाबो माने जादों जायाखै बेखौथ' मिथिस्लाबला। बेनिखायनो एसेबाबो मोजां मोनबा प्लिज शेयार लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल' सेलेक्ट खालामना लाथारबानो जाबाय। नोंसोर माने सिख्लाफोरखौल' नुयोलै बेल आइकनखौ नुनो नागिरा। दे बिदिबा बिखौ खालामना होबानो जाबाय। ओमफ्राय लोगो मोनगोन आंखौ मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे थाब थाखैले बाय बाय।